जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्टनिया दिनै गेलेयै गेलेयै नैबे गेलेनायाव दासिमाव जोंहा 8थासो मेडेल आवगायनानै दं। बे खेलाया जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव दतमा दासा इनडर स्टेडियामावनो सोलिगासिनो दं आरो जोंहा हाबाफारि बायदियै गेलेलांबावै गथ'फ्रा गोबां मेडेल मोनबावगोन बेखौ आङो डिस्ट्रिक्ट क'क्राझार कच हिसाबै आङो बेखौनो फोरमायथि हरबाय दिनै निउसनि गेजेरजों। दिनै जोंहा इभेन्ट हिसाबै सुबुदुकुल, माया फाथु, लं स्टिक बेफोर गेलेनायाव जोङो दा नैबे मेडेलखौ मोनथ'नानै दङ आरो दा मोनबावगोन आं कच हिसाबै आसा खालामदों। गथ'फोरनि रोंगौथिखौ नुनानै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै खमसे खम मेडेला 10थासो बा 15थासो आवगायगोनखौ आङो कच हिसाबै आसा खालामनानै दङ। माबायदि जागासिनो दं ओरैनो बेवहाय गेम हिसाबै जोङो जायगायारि हिसाबै दतमा जायगानिफ्राय जोङो गोबां सापर्ट मोनगासिनो दं आरो जोंहा बेवहाय 28टा डिस्ट्रिक्टआ बाहागो लाफैदों। डिस्ट्रिक्ट हिसाबैबो गेलेगिरिफ्रा बेवहाय प्रब्लेम मोनाखै, मोजाङैनो बिसोर जानाय लोंनाय ब्रेकफास्ट गासिबो मोजाङैनो मोनजाजोबनानै बिसोरो थानाय उन्दुनाय मोजाङै मोनजानानै बिसोरो गेलेगासिनो दं। दासिमाव जोंनि कमिटियाव जेबो बिसोर कमप्लेन होफैयाखै। खेलारि फायथु गेलेनाया खुंफुंजादों माबायदि मोनदों बे ओनसोलनि हिसाबै नोंथाङा? दिनै जोंनि दतमा ओनसोल हिसाबै जोबोद गोग्गाथाव, थुलुंगाथाव आरो बाख्नायथाव जे दिनै आसाम नाङै गासै जोंनि बे गेलेग्रा उन्दै उन्दै गथ'फोर जेरैबायदि बेवहाय गोसो होनानै जेबायदि गावसिनि कला, गावसिनि बुलायनाय आर्ट बेफोरखौ देखायदों, बेवहाय जोंनि ओनसोलनि जथेस्थ' लाब जादों। कारना जाहैबाय मा, बेवहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्राबो बेखौ नायफैनानै जोबोद थुलुंगानाय मोन्दों आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामो जे जोंनि दतमा ओनसोलनि जे मोनसे नाम, जाय दतमा होननाय लोगो लोगो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम फैयो, बेवहायनो दिनैहाय बे आसाम नाङै आसाम रायजोनि गासै 28टा जिल्ला बेवहाय बाहागो लानानै माने जेरैबायदि जोंनि कला कृष्टि गावसोर जेरैबायदि देखायदों, बेवहाय बेयो जोबोद जोंनि थाखाय, जोंनि दतमा ओनसोलनि थाखाय बा जोंनि ओनसोलनि गासै उन्दै उन्दै फैगौ जेनेरेसननि थाखाय जोबोद माने थुलुंगाथाव। आरो बावहाय बे उन्दै उन्दै गथ'फोरजों जे दिनैहाय बिसोरनि बिमा बिफा गारजेनफोर फैफादों, बिथांमोना बाहाय फैनानै जथेस्थ' गावसोरनि गोजोननायखौ फोरमायदों आरो जोंनि खुंफुं आफाद बेखौ दायथ' लानानै जेरैबायदि बे सानब्रैनि जे हाबाफारि, बेवहाय एसेल' फैसानि गेजेरजोंनो जे खुनु मथे जोङो थुक थाक सोलिबाय थादों, बेवहाय माने एसे खस्थ' मोनदों न' द' थाखा फैसानि दिगि, नाथाय जों आसा खालामदों बेवहाय जोङो बिटिसि सरकारनि तरफनिफ्राय जा एसे अनसुंथाइ मोनदों आरो जायगानि गोबां माने मावथि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा बेवहाय जोंनो मदद होदों आरो बे हिसाबै जोङो नैबे सानब्रैनि हाबाफारियाव दिनै साननै जोबनानै थांबाय, साननै दंबावो। बे साननैखौबो जोङो बारग'लांनो हागोन आरो बेवहाय गेलेगिरिफोरा जाय देरहानाय बान्था मोनबाय, जाय जेननाय, अब्लाबो जों बिसोरखौ एसेबो माने नासयाजासे जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव फैनानै खुनु एसे खस्थ' मोनाजासे जों बे खेलाखौ गाहामै गाहामै जाहाथे जों खुंफुंनो हायो, बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि रायजो राजाफोरनि जे मोनसे आग्रह बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे रायजो राजाफ्रा बेखौ लाबोनायाव जोंनि खुंफुं आफादखौ जथेस्थ' साबायखर होदों आरो खुंफुं आफादनि साफ्रोम सोद्रोमाफ्रा दाख्लै जागायजेननायनिफ्राय दिनैसिमबो मावगासिनो दङ, जोबजासिम मावलांगोन आं बेखौ आसा खालामदों। जाफुंसार ब्रह्म। नों मा जिल्लानिफ्राय बाहागो लादों? क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय। मा गेलेनायाव बाहागो लादों? मेडेलखौथ' आं मोननै मोनदों, ओमफ्राय मोनसेया सुबुदुकलाव मोनदों, मोनसेया ओमफ्राय शर्ट एन्ड शटआव मोनदों। नोंसोर साबेसे गेलेगिरि बाहागो लाखो? जों गासै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनियाथ' 50 माने 50 जन माबा बाहागो लादों। मोनबेसे मेडेल मोननो हाखो? दासिमावथ' जों 8था मेडेल मोननानै दं। माने जोंबो मोनबावगोनखौ आसा खालामो। खेलाथ' गेलेनांगौ दंबावो, गाबोनबो गेलेनांगौ दंबावो, दिनैबो दं, जागासिनो सोलिगासिनो। नोंथांमोननि खाथियावनो खाथि जिल्लायावनो जादों, माबायदि मोनो नोंथांमोना बे खाथियाव? जोबोर मोजां मोनो, जों खाथियाव माने जोंनि जिल्लायावनो माराबो जाबाय नालाय मोजां मोनदों गोसोखौ। माने गोजानफ्राव जायोबा एसे थांनाय मानायफ्रावबो उसुबिदा जायो एसे, दा बे जायगायावनो जानायखाय मोजां जादों एसे। उननि समाव माबायदि गेलेलांनायनि थांखि लादों? उननि समाव बिदिनो मोजाङै गेलेलांबाय थानायनि थांखि लानानै दं। जोंनिनो सासे सोद्रोमा, दिनै आङो बे खेलारि फाइट 2खौ खुंफुंनो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोन्दों। मानो होनोब्ला जोंहा मोनफ्रोमबो 28 डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै जोंनि बे दतमा हालामाव
मोजाङैनो बाहागो लाफैनानै दिनैनि बे खेलाखौ जाफुंसार होफैदों। लोगोसेयै जोंनि दतमा ओनसोलखौ बिथांमोनहा मोनसे हेफाजाब बा माबा मोनसे खेलानि जनसाधारनफोरनो रायजो राजानो मोनसे बिबुंसार होफैनायफोर बादि जों मोनदों। बेनि थाखायनो आङो बे खेलाखौ खुंफुंनो मोननानै जोबोद खुसिनो मोनदों। आरो माखासे जे आयदाफोर दंबावो गाबोन जानो गोनां भबिनाम बेवहायबो रायजो राजाफ्रा साफ्रोमबो फैनानै नायफैनानै मोनसे गोजोनग्लायनाय आरो गोजौआव दावखोलांनायनि नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ उत्साहित खालामनायनि आसा खालामनानै आङो दिनैनि बे आंनि जे सुंद' बिबुंथि आं एसेयाव फोजोबबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटा हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ। जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।